Ready? 1, 2, 3. आच्छा मा होनो नोंथांमोननि बे गामियाव जों हाबफैनानै जों नुनो मोनबाय जे बा मिथिनो मोनबाय जे नोंथांमोननि बे गामियाव माने मा होनदों इउपिपिएलआफोर गावसोरनि माने थाखा फैसा गारनानै बा माबा मोनसे आयदाजों गावसोर खामानिखौ मावना होदों होनदों बे खामानिखौ नोंथांमोन बे खोथाया नंगौना नङा? आच्छा दिनै बे बाला अन्थाइ होनाया नंगौ बिथांमोना इउपिपिएल हान्जाया दिनै जोंनि गामियाव अन्थाइ बाला गैखुनानै दिनै खस्थ' दुखु जाला खालामनानै दिनै गावसोरनो गोसो जानानै दिनै दङफार गामियाव बाला अन्थाइखौ दिनै रायजोनि सिगाङाव गारनाया नंगौ जाहाथे जों बे जों जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय बिटिसि सरकार सलायनाया 15 बोसोर जाबाय 15 बोसोर जों दासिमबो बाला अन्थाइ एख' मोनफेराखैमोन आरो बिनि सिगांबो एकखौ मोनखायाखै सरकार नोंनियावबो दिनै बिटिसि गभर्नमेन्ट सलायनानै जों दिनै बेसेबां पिसफोराव उन जानानै दंमोन दिनै बिथांमोना इउपिपिएल हान्जानिफ्राय जोंनि गामिखौ बा मा होनो अननानै होफैदों नाथाय जों दंग'फोरा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे उनफोराव बिनिख्रुइ एसे मोजां एबा साबसिन दिनै बाला अन्थाइ होफैबावो जों बेखौ दंग'फोर गामि जानानै जों गोजोननाय थाबाय आरो आच्छा मोनसे खोथाबाव थारमाने दा खोनानो मोनदों इउपिपिएल आरो उपयाव मोनसे इउथनि सेन्ट्रेल इउथनि मोनसे बिराद गिदिर कनफारेन्स जादों आरो बे कनफारेन्सआव बिथांमोना गोबां रायजो राजाफोरखौ लिंदों ओमफ्राय नोंथांमोना दा बेयाव थांगोन सानदों ना बले थांनो गोसो गैया हेफाजाब होनो गोसो दंना गैया थारमाने मिटिङाव दा जोङो गाबोन इउपिपिएल हान्जानि गाबोन कनफारेन्स दङ बे कनफारेन्सआव जोङो मैया दाखालि मिटिं जानानै जोङो साखाफारा जाखाबाय गामिनिफ्राय गासिबो रायजोआनो थांगोन थिग बिदिनो जाहाथे इउपिपिएल हान्जानि कनफारेन्सआ मोजाङै मोजां जाफुंसार जागोन होननानै जों गामिनिफ्राय सिगां रायज्लायखानाय जादों बे रायज्लायखानाय बादिनो जों गाबोन रायजोनो जिबिलाक दा खामानि मावबाय दं बेयावबो रायज्लायदों गासिबो थांगोन होननानै जोङो दा रायजोआव थांखि लाखादों आरो ओमफ्राय दा मा होनदों दा एमपि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बारा सम गैला आरोखि ना दा बे एमपि इलेक्सनाव जायखिजाया पार्टिकानो नमिनेसन होगोन नालाय दा बे नमिनेसनाव बेबायदिनो इउपिपिएलआबोथ' होखागोन बे मोनसे थांखिखा नङा होमबा बे पलिटिकेल पार्टि जाखाबाय जिहेतु दा बै समाव नोंथांमोना बांसिन सोरखौ सापर्ट खालामगोन बायदि सानदों दा जों रायजोआ जि नोरै सानदों बा सावरायलायदों जेनेबा जोंनि लामा जेनेबा गाज्रि जानाय लामा हाब्रु दैब्रु जानाय बे लामाखौ जाय सरकारा दा सोरबा पलिटिकेल हान्जाया जाय मोजां मावनो हागोन बा लामानि थाखाय बा गामि डेभेलपनि थाखाय मोजां खामानि मावगोन बे पलिटिकेल हान्जानोसो रायजोफोरा दिनै भट होगोन होननानै रायज्लायखादों आरो आच्छा बिदिबा गोजोन्थों नोंथांमोननि गामियाव इउपिपिएल हान्जाया राजनितिक हान्जाया माने नोंथांमोननि गामिनि लामाखौ गाज्रि नुनानै माने मा होनदों अन्थाइ बाला गारनानै होदों होननानै जों खोनानो मोनदों आरो मिडियानिफ्राय ओमफ्राय दा बे खोथाया बेसेबां सैथो नोंथाङाबो एसे मिथिगौबा बुंनाय जोङो दंग'फोर रायजोआ जोङो मानो होनबा बहुदखौनो जोङो डेभेलप खालामनो जोङो इमान गिदिरखौ जोङो खालामना हरबाय थेवबो जोङो दिनै गुबुन गामिनि आरो लामाफोरा अन्थाइफोरा खना खनब्ला राइट जाजोबनो हमबाय खिन्थु दिनै बे दंग'फोरनि लामाया खुनु खान्थि गैया दिनैसिमबो डिसिप्लिन आनडिसिप्लिन बे जाना दङ बेनि थाखाय नोंथांमोना दि हानजासो जाना फैदों इमान दिनै गावनि गोसोखौनो गुदुं जानानै फैदों बे दंग'फोर रायजोखौ नोंसोर बाला अन्थाइ गारनाया सैथो बे सैथोखौ हिसाबै जोङो दिनै रायजो राजाफोराबो दिनै गावखौनो गाव देरहानाय मोनदों नोंथांमोनखौ फैनानै नङा होमबा बिराद गोजोनदों आरो जोङो नोंथांमोननि गामियाव फैनानै जों मिथिनो मोनबाय जे नैबे लामाखौ नोंथांमोननि बे लामाखौ माने मा होनदों इउपिपिएल पार्टिया खामानि मावना होफैदों अन्थाइ बाला गारना होफैदों नोंथांमोननि लामायालायनो माने अन्थाइ बाला जेबो गैयामोन बिटिसि गभर्नमेन्टआ 15 बोसोर गाहाम सरकार सालायनानैबो जेबो होआखैमोननो दा बिनि थाखायनो इउपिपिएल लानायलायनो होफैदों जाहैबाय अन्थाइ बाला गारनानै दा बे बाथ्राया नंगौना नङा नोंथाङा बुंनाय नंगौ आरो ना आच्छा नंगौबा बाथ्राया जाहैबाय दा फैगौ इलेक्सन समाव दा बिपिएफआबो गेलेगोन इउपिपिएफआबो गेलेगोन आरो बायदिसिना अनेकथा माने पलिटिकेल हान्जा राजनितिक हान्जा दं बिसोरबो गेलेगोन ओमफ्राय दा बे समाव
नोंथांमोना सोरनो होगोन ना BPF नो ना बले माने UPPL नो ना बेलेगनो ओमफ्राय दा नोंसोर UPPL खौ माबायदि मोनो लामा बायदिसिना मोजां खालामना होनायनि थाखाय जों मोजां मोनदों